हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोनांथार बाथ्रा खिन्थानो नागिरदों नोंथांमोननिसिम। बे जाहैबाय स्कुल आरो कलेज खुलिनायनि बिथोन होनाय जाबाय आसाम सरकारनि बिथिंनिफ्राय। दा बेनिनो नोंथांमोना माखासे गोनांथार मिथिनो गोनांफोर दङ। दा बेफोरखौ नोंथांमोना नायलाङोबा नुजोबनो हानाय जासिगोन। दा फैदो फारि फारि नायलांदिनि। दा बेयावहाय बुंनाय जादों जे इडुकेसन मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गाव पस्टबो खालामनानै होदों, जेनाखि रुल एबा गाइडलाइनफोर दं बेनि सायाव, आरो बिथाङा प्रेसमेन्टनि गेजेरजोंबो बिबुंथि लाखिनानै होदों। गोबाङानो नुखाबायबो जानो हागौ, आरो नुवाखैबा नोंथाङा जोबजासिम नायलांबा बुजिनो हानाय जागोन। दा फैदो फारि फारियै बिथांमोननि फोसावनाय गाइडलाइनखौ लानानैनो नोंथांमोननिसिम दिन्थिनो नागिरदों। दा बाहाय होदों जे बिथांमोनहा फैगौ 2 नभेम्बरनिफ्राय स्कुला खुलिफिनसिगोन होनदों, नाथाय बेयावहाय क्लास 6निफ्राय क्लास 12सिमल' बाहाय रिअपेन जाफिनगोन आरो बिनिफ्राय गाहायाव थानाय बिनि बाखि गासैबो 5निफ्राय ओरै गाहायथिंजाय जेसेबांनाखि नार्सारिसिम दङ बिसोरो गासैबो बन्द'आनो थागोन। 6निफ्राय 12सिम खुलिगोन, अदेबानि 12निखौ दाखालिनो सिगाङावनो एनाउन्स होखादोंमोन, अब्लाबो बाहाय होफाबावनाय जादों बिथांमोनहा। दा बाहाय नुगोन बिनिफ्राय बाखिया 2 नाम्बाराव होनाया गासैबो गाहायनिया 5निफ्राय नार्सारिसिमा बन्द' थागोन। बेनिफ्राय नुनो मोनगोन टाइम टेबोला गासैखौबो 6निफ्राय 12सिमा आलादा आलादा जागोन। दा बेयावहाय होदों 4 नाम्बाराव गोसोआव होनो गोनाङा क्लास 6, बेनिफ्राय 7, 9 आरो 12 बे मोनब्रै क्लासा जागोन होनदों। मानडे, वेडनेसडे आरो फ्राइडे बेयाव जागोन। बेनिफ्राय क्लास 8, 10 आरो 11 क्लासा जागोन होनदों। टुइसडे, थार्सडे आरो सेटारडे दा बेयाव जागोन। दा गोसो होनो गोनां बाथ्राया जायफोरा हायार सेकेन्डारि सेक्सन गैया, अदेबानि हाइ स्कुलसिमल' दङ, बिथांमोननिया बेबायदि राननांलायनाय नङाबो जानो हागौ। मानो होनबा बाहाय मोननै क्लासानो गैया जागोन आरोखि, 10सिमल' थाखागोन नालाय। दा हाइ स्कुलल'बा बेनिफ्राय नुनो मोनगोन नाम्बार 6आव बुंनाय बादिब्ला बेहाय गासै 20सानि बांसिन फरायसा थानायफोरा मोननै राननांगोन होनदों टाइमखौ। बेनिफ्राय 20नि खमसिनबा मोनसेयावनो जागोन। दा बे मोननै जुदि राननांगौ जायोबा टाइमखौबो बिथांमोना होखादों। जेरै बाहाय फार्स्ट स्टेपाव जागोन 8:30निफ्राय 12:30सिम, बेनिफ्राय सेकेन्डआ जागोन 1:30निफ्राय 4:30सिम जागोन। आरो बिनिफ्राय 8 नाम्बाराव होदों स्टुडेन्टफोरना मास्ट एकदम क्लासाव एटेन्ड जाथारनांगौ बे नङा होनदों। जुदि पेरेन्टसफ्रा हगार हराबा बियो फैयाबाबो जागोन होनदों। बेनिफ्राय अनलाइन फोरोंनाय क्लासा थाबाय थागोन होनदों। बेनिफ्राय हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय COVID-19नि सायाव माखासे गाइडलाइनफोर लानांगौ दङबा नोंथांमोना लानो हागोन होनदों। जायफोरा स्कुल सामलायगिरि बिथांमोनहा खाथियाव थानाय हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टनिफ्राय लानो हागोन, नङाबा NHM बिनिफ्राय लानो हागोन। जायखिजाया हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय लानो हानाय जागोन होनदों। बेनिफ्राय गासै बेफोर बेखिनियाल' गोनां, बेनिफ्राय माखासेया बयबो मिथिखागौ। दा बाहाय अदेबानि बुंदेरबावो मोननैसो जे स्कुल ट्रेन्सपर्टजों लाबोनाय स्कुलाव फैनाय लांग्रा लाबोग्रा फरायसाफोरनि लांग्रा लाबोग्रा गारि, बेफोरखौबो आयेनखौ मानिनानै मोजाङै सोलिनो हागोन बेखौनो बुंदों। आरो बिनिफ्राय माखासे COVID-19नि गाइडलाइनखौ जिहेतु सिगांनिफ्रायनो बयबो मिथिखागौ, दा बेखौ स्कुल सामलायगिरि बिथांमोनहा लानांगोन होनदों। जेरै मास्क गाननाय, ससियेल डिसटेन्स, बेफोरखौ बाहाय मानिनो नांगोन होनदों। दा बियो साफ्रोमबो मिथिखागौखा। दा बेनिफ्राय नुगोन आरो कलेज बिथिंनिफ्राय, दानिया कलेज बिथिंनिफ्राय दङ गासैबो COVID-19नि रुल्सफोरखौ मानिनानै एबा नियमफोरखौ मानिनानै 2 नभेम्बरनिफ्राय कलेजाबो खुलिसिगोन 2 नभेम्बरनिफ्राय। बेनिफ्राय बेयावबो माखासे क्लास हिसाबै बाहाय राननाय दङ। जेरै फार्स्ट सेमिस्टारखौ लानाय जागोन होनदों मानडे आरो थार्सडे। बेनिफ्राय सेकेन्ड सेमिस्टारखौ लानाय जागोन होनदों टुइसडे आरो वेडनेसडे आरो फ्राइडे, सान 3। बेनिफ्राय दङ फिफ्थ सेमिस्टारखौ लानाय जागोन वेडनेसडे, टुइसडे आरो फ्राइडे आरो सेटारडे बेयाव लानाय जागोन होनदों। बेखौबो बाराय राननानै होनाय जादों। नोंथांमोनाबो नायफिननो हानाय जागोन। बिनि लिंकखौबो डिसक्रिपसनाव होनाय जागोन, बेयाव थानानै डाउनलड खालामनानैबो गावबागाव लानो हागोन। बेनिफ्राय बाहाय माखासे गोनां दंबावो, बेफोरखौ नोंथांमोनाबो नायनानै लानो हानाय जागोन गोरलैसो, कलेजनि स्टुडेन्ट जायफोर नोंथांमोनहा। बेनिफ्राय अनलाइन क्लासखौबो सोलिनानै होबाय थानांगोन होनदों कलेजनियाबो। बेनिफ्राय पस्ट ग्रेजुवेटनिया इउनिभार्सिटिनि सिङाव एबा UGCनि सिङाव माखासे जेनाखि गाइडलाइन होनाय दं बेखौ फल' खालामनानै सोलिनो नांगोन होनदों। बेनिफ्राय गासैबो फोरोंग्रा एबा फोरोङै टिचिं आरो नन टिचिं स्टाफ बिथांमोना गासैबो 2 नभेम्बरनिफ्राय एटेन्ड जाजोबनांगोन होनदों।
हस्टेल खुलिनायनि बागै उनावहाय लागै खबर होगोन होनदों। दाखिनि हस्टेल खुलिनायनि खोथा होथ'वाखै। बेनिफ्राय स्टुडेन्टफोरनि एटेन्डेन्सआ मास्ट जानाय नङा होनदों। बेनिफ्राय बाखि जुदि गोजानाव थानाय कलेजाव बबेबा ओनसोलनि गथ'आ फरायहैदोंमोन नाथाय बेयाव थांनो हायाखैबा ओनसोलाव थानाय जायखिजाया कलेजानो बिथाङा बेयावनो हाबहैनो हानाय जागोन होनदों आरो बेखौ मोननै कलेजनि गेजेरजों अथ'रिटिजों बिथांमोना सोमोन्दो खालामनानै बेखौ लानो हानाय जागोन होनदों। नाथाय बियो पारमानेन्टलि जानाय नङा होनदों, बेयो टेम्परारि जागोन। दा बेखौ होनदों। बबेनिबा जेंनानि थाखाय गोजानाव थांनानै थाहैनांगौ, जिहेतु हस्टेल गैया, दा बेनि थाखाय बिथाङा गोजानाव हाबहैनाय कलेजाव थांनो हायाबा खाथिनि कलेजावनो थांनो हानाय जागोन आरो बेयाव सुबिदा लानो हानाय जागोन होनदों। दा बेखिनि दङ। दा साफ्रोमबो माखासेखौ मिथिखागौआनोखा जे COVID-19नि गाइडलाइन बेखौ लायनानै गासैखौबो फालिलांनानै फरायसालिनि गासैबो खान्थिफोरखौ फालिलांनानै सोलिनो नांगोन होनदों। दा बेखिनिल' बुंदों। बेनि लिंकखौ आं डिसक्रिपसनावबो होनाय जादों। एसेनोसै, गोजोन्थों।